लोगोफोर नै आंहा मैगं खानो फैलायबाय मैगं बारियाव जोंनि मैगं बारियाव मा दङ बेखौनो खोन्थालांसै नोंथांमोननो नै नायलांदो फारियै हाइब्रिद जोगोनार नै जोंना सारि सारि सामब्राम गुफुरनि बारि आलु देसि आलु गासिबो नै बे जाबाय देसि आलु लोगोसे आलुआव नै जोगोनार बिफांबो होफादों बेयो जाबाय मा होनो इखो दासोल' बुरना लांदों आं नै गाइसमोन आलुआ देरबाय जोंना गिदिर गिदिरखा सारि सारि जोगोनार इनिहालागै आलु आरोना बे जाबाय देसि नै ब्रकलिया आयु बयनिसाय देरसिनानै नायदो नै माबाबो खुमब्राबो नै बिबारा जोंना बारबाय खावसे बे जाबाय बान्दा कबि ना गोमो फुलकबि गोमोआ नै बिदिमोन ना मोनसेल' थालांबाय नै ओमफ्राय नै आंना लाइ बागान सारि सारि फान्थाव बागान सारि सारि फान्थावखौथ' होननो नाङाहाय बावैनाय फान्थावा गाइसमोन अर्गेनिक हासारथ' माने जा गिदिरखा आयु फान्थाव खिनिया दं आरोना नै लोगोसे लावबो माखो जानो गाइसमोन फानलुआबो नै ख्रि थाइखादों नै खेंख्राव खेंख्रिखावसो आयु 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 नै माइक्र' आलौ ना मा होनो ना नै ओमफ्राय बेवहाय लोगोसे नैहायबो दं फान्थावखौनो बोरमाया जादों आरोना गाइसमोन बार' माहिया फान्थावा नै सुंगादा लागायखाबाय लाव फिसा फिसा बिलाहिया नै मोनहांबायानो नै एसे मोनग्रोबायहाय खानोसै आं दंदेरो बिलाहि लगायनोसै टेंटेने बेहायबो दं फान्थावा नै थायगासिनो आं गायनाय फान्थावा लेन्जार मालि मालि आयु नै नायहरखा गोलावखा आयु फांसे आरोना फांसेयावनो जि दंखायो टमेट' फिसा नै लाफानि गार्डेन कबि दं ना थिंजा लाफा जों लाफाया बिदि जायो गाइसमोन नै मटर बारियाव दं अमाबो दं लावबो दं बावनि बेहा जाबाय आलदा साइज लावाबो जंक साइज अमाया नै गाइसमोन बायनोबा सोरबाफोर हाबाफोर जाहांदोंबा नै बारि सिङाव मोसौ गलि नै जोंनि गया देन्जार थायखायो बानलु फिसाबो दं जोंनाव बोरदोन ना मा होनो नै बिदि दं दा फान्थावानो देन्जार गोलावखा आयु बे थाइसेयानो नै नाहर गाइसमोन मेल्ला गोलावखा आयु नै आं गायनाय गाइसमोन नै जोंना फानलु फिसायाबो फ्रिखा आरो नैथिंजा नाय नै फानलु गुफुर जाद फिसानि आरोना नै सोरनो नांगौ लांफैनो हागोन नै एबो दं फान्थावा गिदिरखा आयु नै आं गायनाया गाइसमोन नै बोरमायानो जानानै बिलाइयानो गैया फिथाइल' दङ थाइ बोरमा मेन्दाबो दं गाइसमोन बोरमा मेन्दा अमा थिखुखु मासे दंबावो हौनै गेदाव लाव वाव एक